हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव बेखौनो बुंगोन, सुबुङा बयनिख्रुइबो साबसिन जिउ मोननाय साननो गोरों जिब होननानै। बेखायनो सुबुङा मोजां जानांगौब्ला गावनि जिबनखौ गाव बुजिग्रोना लानांगौ। गावखौनो बुजिनो हायोब्लासो गाव जेब्लाबो मोजां लामाजों आवगायलांबाय थानो हायो। गावखौनो जुदि बुजिनो हायाब्ला माब्लाबाबो सुबुङा गावखौ मोजां जिबन दानानै लानो हानाय नङा। बेखायनो दिनैनि मुगायाव जों साफ्रोमबो सुबुङानो गावखौ बुजिनानै दानि मुगाजों गोरोबनानै दावगालांनो नाजानांगौ। बेबायदिनो साफ्रोमबो सुबुङानो गावखौ मोजां दानायजों लोगोसे गुबुनखौबो सहाय खालामनाय आरो गुबुननि मोजां खामानि मावनानै आवगायलांनो नाजानांगौ। आरो जोङो दानि मुगायाव माब्लाबाबो गुबुननि सायाव लामा नायनानै मोजां जानो आरो गावखौ दानानै लानो हाया। बेखायनो जोङो 90% जोङो गावनि नाजानायजोंसो फारफ्रोमबो बिथिङाव नाजायोब्ला गावनि जाफुंसारनायखौ मोननो हागोन। बेनि गुबुनै मालायनाव आसा खालामनानै थायोब्ला जिउआव माब्लाबाबो मोनसेबो जाफुंसार जानाय नङा। बेखायनो जोङो सुबुं जानानै सुबुंनि साननाय हनाय, मावनाय दांनायखौ जौगाखांहोनांगौब्ला जों साफ्रोमबो सुबुङा गाव गावखौ जेब्लाबो दानानै लानायनि थांखियाव गावखौनो गाव गोख्रों लेबार खालामनानै नाजानाया गोनांथार। बेखायनो जोङो गावखौनो दाग्रोनांगौ, अब्लासो गुबुनखौबो सिनायगोन आरो गुबुनखौबो मोजां जिबन दाना होनो हागोन। एसेनोसै लोगोफोर, उननि भिडिअआव नोंसोरखौ थाबैनो लोगो मोनगोन। आरो लोगोफोर, आंनि भिडिअफोर बानायनायाव माबा गोरोन्थिफोर नुयोब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।